थांनाय साननैसो गोबां अखा हानायनि जाहोनाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गान्धीबारि ओनसोलाव दैबानाजों गोबां खहा जादों। गान्धीबारि जौसिन फरायसालि BN एकाडेमि आरो ओनसोलनि गोबां जायगाखौ पुथिमारि दैमानि दैया लोमसावना गोबां खहा खालामदों, जायनि थाखाय रायजो राजाफोरा जोबोद खस्थ' जानायजों लोगोसे गोदानै गायनाय माइफोरा जोबोद खहा जादों। ओरैहाय बाक्सा जिल्लानि गोबां जायगा जेरै बरपथार, सिनिगाव, नयाबस्ति बायदि जायगायाव दैबानाया गोबां खहा खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दैबाना जानाया मैयानिफ्रायनो जादों, साननै जाबाय। दैबाना जानाया मात्र साननैयावनो जोंनिया दैबानाया लोमदों पुथिमारि दैमाया दैनि बानाजों फैनानै। माबाफोर खहा जादों नामा? खहायाथ' गोबां जादों। स्कुलफोराव लोमदों, बायदिसिना गाज्रि जादों, गाज्रि मा होनो मुवाफोर फैदों, ओमफ्राय थासारिफोरनि बारहावाफ्रा गाज्रि जादों। পানীটো ক'ৰ পৰা আহিছে? পানীটো এনে পুঠিমাৰি পথাৰৰ পৰাই আহি আমাৰ গান্ধীবাৰী হেৰিত কালিৰ পৰা পানী এতিয়া এই বাঢ়ি আছে। এতিয়াও কমা নাই পানী? আজিকালি কমা নাই আৰু। নাই কিবা ক্ষতি হৈছে নেকি? ক্ষতি মানে আমাৰ এতিয়া খেতি পথাৰ এইবিলাক চব পানী ধান তলতে আছে।